हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावबाय नायदो जा खुवा खुगासिनो दाबो 8:30 जालायबाय 8:30 जालायबाय दाबो मोजां स्रांखौनो जाया बेरायनो खेब्बाय साबसिन स्क्रिनशटसो जायो आया भिडिअखौनो लाबोनो हायाखै ओंखायनो मबाइलानो बायजोब्बाय टेनसन ओरैनो मबाइलानो दाम खमखा आरो बायजोब्बाय नैबेनो सिफायग्राया गैला भिडिअखौनो गोबावजोंसो लाबोनो मोनसिगोन थांनो मोनो ना मोनाथाय भुटान सिङाव हाबहैनायसै मोजाङाव थांगोन आरो हाबहैनो होनदोंमोन रिजोर्भेसन बायदि मोनदों आरो नै सुलागासिनो गारियाव फिसा खामानि दं बेयावनो थांनोसै ओमफ्राय बिनि उनाव हाबनो मोनोबा थांसै साथामल' नै रावबो गैया सोरबाफोर लोगो मोनबा लांफाजागौमोन सौफैबाय जों आं माने गारि सायाव मबाइलखौनो दांनो हाया माने खर' सायो नालाय उन्दै बायदि दाबो गोबानो ओंखारो आं मबाइलबो थुनो हाया जेबो खालामनो हाया ओंखायनो भिडिअखौनो लाबोनो हायाखिसै लोगोफोर जों दा माने बे दादगारियाव मोनसे फिसा मामिनि फुजा दंमोन आरोना बेखौ दसे बाव फुजा होबाय बिनि उनावसो दादगारियाव हाबहैगोन जोङो दादगारि लायनो सरि गेलेमफुङाव हाबहैगोन जोङो हाबनो मोनो ना मोना थांनो नायनोसै बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर फुजाया जोब्बाय लोगोफोर जोंना जों दा गेलेमफुङाव थांनो रेडि जाबाय बोराया फैगासिनो दं जों गारियाव फैग्रोबाय आरोना सोर सोर नुवाखै आंजों लोगोसे थुफादो दिनै मा मा नुयो भुटानाव माबोरै थांनाय जायो बिदिबा थ' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै अननानै जोबजासिम नायदो जा मथामथि भिडिअ खालामनोनो माने गारि सायाव जेबो खालामनो रोङा नालाय माने खर' सानायजों आरोना भुटानाव फैदोंमोन हाबनो मोनगोन ना मोना ओरैनोथ' जेबो बियाखिसै भटार कार्डल' होनांबाय जोङो ओमफ्राय मामिनिखौथ' नाङासैनो जों आधार कार्ड लांफादोंमोन मामिनिखौबो 10 बोसोर 12 बोसोरनिफ्राय ओरैहाय गोजौबासो नांगौ होननानै बुंदों माबा भुटान सिङाव हाबनो मोनबाय जायो गेलेमफुङाव लकडाउननिफ्रायनो हाबनो मोनाखैमोन नोंनिखौ लाखियाखै नाङा होननानै माबाखौ आधार कार्डखौ भटार कार्डब्रा ओमफ्राय उन्दैफोरखौ बिगोन नंबायना थाव सोनो फैबाय जोंनो फुल टेंकि लांखानोसै नामा एसे जोंनिफ्राय एसे खम गोलैयो नालाय ओंखायनो फुल टेंकि सोना लांखानोसै जोंनो एसे दंखाबावगोनदां ओमफ्राय थावानो औ ओरैहाय सिदा टेक्सफोरबो लानानै बेरायनो हागोन नै जों लायग्राया बैथिं गोसोआव दंथारो मेरला फैबाय खनब्रै खनबासो जाबाय ना सोरबा सोहैग्रोदो बैथिंसोमोन जाथोंसै बिदिनो जों खनसेहाय फिसानिफ्रायसो मोनलांलायनायाबो इयाव बन्द' जानानै
जाथोंसै ओरैबायदि आनलाखि जोङो लोगोफोर ओइदिनखालि ना मंगलबाराव बिसिना मा होनो बन्द' जायो आरो माखासे दखानफ्रा ओरैनो मोनफा मोननै दं हटेलफ्रा दंजोबोमोन लामा थेवबो गेजेराव बिसिना बाजाराव बन्द' जायो आरोना गासिबो वाइन शप ओमफ्राय रेस्टुरेन्ट गिदिर हलसेल गिदिर बिसोरो गासिबो बन्द' जायो आरोना खमला बायबाय नै बोराया जोंनियावथ' बायनानै जानो हाखाया थाइथाम थाइब्रैजों 100 थाखा एसे गिदिर गिदिरखौ नाय बेसेबां मोनसेयाव बेरायबाय थाबायबाय थानो लुबैया बिदिखौ थाबायदों मालायनो पुलिसफोर केम्पसो बेयो नै बार होलायनो जानांगौ नोंसिनि केम्पखौ बारबाय जों बिदिबासो हाजो मोनो गोजौ गाहायबासो गाखोनो हाया जोंहा ओंखारनानै लाय ब्रिजआव बेरायफैबाय नै एसे मा आखाइमोन थाबायखो नोङो जायाना थाइबाबो जोंना गोदै जाया बिसोरनि बायदि गोथावनि थाखायनो बोराया आरोबाव लाबावबाय खमलाखौ जों दा ब्रिजआव बेरायनानै फैबाय बिसोर भिडिअखौनो खालामबायो आंखौ माने आंसो खालामबाय थायो आरोना खर' साबाबो बिसोर खालामनो नागिरा बायो बिसोरो रेबारनि फेननो बियो नै मबाइल दांबाथाय खालि बेखौल' सार्च खालामनानै नायो बिफाया दामना होदों नालाय जालायथारबाय खोनासंनो दाख्लै चन्द्रपारायाव फैबा नायनायनिफ्रायनो मुहिनांबाय हगारबाय कपिराइटसो फैजानाय माथो हगारनो हाजोबाखै ससेल' हगारनो मोनदों थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जों बन्द'खायनो गेजेराव हाबहैयासै लोगोफोर नेक्स्ट इयाराव फैफिनबा आं मोजां ब्लग खालामना हगारफिननो नाजागोन